गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि समाव आं बेखौनो बुंनो सानो, सोरनिबा न'खरनि मानसि गोमादोंब्ला बा हिनजाव गोमादोंब्ला, जाहाथे नोंथाङा सोरबा मोनदों मादों होनना बुंहरनानै रां रुफा बिहरोब्ला नोंथाङा हरनो नाङा। बिदिनो मैयानि दिनाव जानानै थांबाय, सादोरसा बसुमतारीनि हिनजावाबो गोमानानै दंमोन, संगिता बसुमतारी बिथाङाबो गोमानानै दङमोन। जेब्ला गोमानानै थाबाय, अब्लानिया बिदिनो मैयानि समाव सिनाय मोनै सानैसो सुबुङा कल खालामबाय। फन खालामनानै बुंहरबाय बिथांमोना, नोंथांनि अनजालि बिसिखौ जों मोनबाय, बिथाङा आमुगाव दं, जों नोंथांनि बिसिखौ लांगासिनो, नोंथाङा जोंनो 3000 फैसा सोनानै हर। बे बाथ्राखौ सादोरसानि नाम्बाराव कल खालामनानै बुंहरबाय। जेब्ला सादोरसाया थारैनो मोनमारबाय साननानै बिथाङा बिथांमोननि फनपे नाम्बाराव 3000 फैसा सोनानै हरबाय। सोनानै हरखांनायनि उनाव जेब्ला मा जाखो, बै मानसिया गावनि मबाइलखौ सुइच अफ खालामनानै लाबाय। बेनिखायनो सांग्रां जा। जों सोरबा सिनाय मोनै मानसिया मोनबाय आमुबाय होननानै रां रुफा बिहरोब्ला मालाबाबो हरनो नाङा आरो डिटेल्स बाथ्राखौ मिथिया गारानो जों माब्लाबाबो हरग्रोनो नाङा। बेनिफ्राय आं खावलायनो सानो, जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोन, बि नाम्बारखौ मिथियोब्ला नोंथांमोना जोंनिसिम कल खालामनानै थाबैनो फोरमायहरगोन, 8453916963। बे नाम्बारखौ रायदोम होननानै बुङो, बिथांनि नामखौ रायदोम बर'। जाहाथे बिथांखौ सोरबा सिनायोब्ला जोंनिसिम कल खालामनानै थाबैनो खोथाहर, बिथांखौ जों थाबैनो हमनानै मोनगोन। जानो हागौ बिथाङानो बिथांखौ निस्सय लानानै दं। आं बिनिफ्राय आरो मोनसे नाम्बार, बिथांनि फनपे नाम्बार 9387487248। नोंथांमोना नाम्बारखौ मिथियोब्ला थाबैनो कल खालाम। आरो आं बेनिफ्राय खावलायनो सानो, संगिता बसुमतारी, नोंथांखौ आं खावलायहरनो सानो, नोंथाङा जेरावखि थाया मानो गावनि सानै गथ'खौ गोसोखांनानै नों न'आव फैफिनगोन। नोंनि थाखाय नोंनि सानै गथ'आ जानो लोंनो गोजोनै जादों, नों बेखौ गोसोखां। नोंनि फिसाया, नोंनि फिसाय सादोरसाया नोंनि थाखाय बेसेबां दुखु दाहायाव गोलैनानै दं। दिनै नों गावनि हौवाखौ, फिसायखौ मायावब्लाफोर गाज्रि नुदोंब्ला बा गाज्रि खालामफ्लांदोंब्ला बिथांखौ निमाहा होनानै नों न'आव फैफिनगोन, गावनि गिबि हौवाजोंनो संसारखौ गोजोनै जाफैगोन। आं नोंथांखौ खावलायहरो, जाहाथे नोंथाङा बहाबाफोर दङब्ला, बहाबाफोर थाहैदोंब्ला, गावनि न'खरनि एसे एनै दावराव दावसिखौ सहायनानै थानो हायि समाव नोंथाङा बहाबाफोर थांदोंब्ला नोंथाङा थाबैनो फैफिनगोन, बेखौ आं खावलायो। आरो बेनिफ्राय आं जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम आं मोनसे रिकुवेस्ट खालामनाय, खावलायहरनाय, जाहाथे जों संगिता बसुमतारीखौ बहाबाफोर नुयोब्ला न' फारसे थाबैनो फोरमायहरगोन। संगिता बसुमतारीया सानै गथ'नि बिमा। बिथांखौ जों बहाबाफोर नुयोब्ला, नुसनबायोब्ला बिथांनि न'खराव फोरमायहरगोन। बिथांनि न'खरा, फिसा सानैया गावनि बिमाखौ गोसोखांनानै गोबां दुखुआव दं। बेनिखायनो आं खावलायनो सानो, जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोन, बिब' बिनानावमोन, जाहाथे संगिता बसुमतारीखौ नुयोब्ला नोंथांमोना थाबैनो फोरमायहरगोन। बिथांनि आंगो फिसाय सादोरसा बसुमतारीया गोबां सानै सानै दुखुआव दं, ना जानो ना लोंनो। बिथाङा जोंनि फारसे माखासे खौरां दैथायहरनायलाय आरो जाबादि न'खरनिफ्राय सोरनिबा न'खरनिफ्राय हिनजाव बा मानसि गोमादोंब्ला, सोरबा सिनाय मोनि मानसिया रां रुफा बिहरोब्ला मालाब्लाबो हरग्रोनो दासान। नोंथाङाबो बेफोरबायदिनो खैफोदाव गोग्लैनो हागौ, जेरैबायदि संगिता बसुमतारीनि आंगो फिसाय सादोरसा बसुमतारीनिफ्राय माखासे थगायनानै रां बिहरबाय। बेनिफ्राय नोंथांमोनाबो बेफोरबायदि मालाब्लाबो गावखौनो खालामनानै लाया। आरो नोंथांमोना बे नाम्बारखौ मिथियोब्ला जोंनिसिम थाबैनो कलनि गेजेरजों फोरमायहर।